आं इउपिपिएलआव दंमोन आगोलहाय जों मिटिं आरियावबो थाङो गासैयाव लेंबाबो थाङो थेवबाबो बिसोरो मानो होनबा जोंहा आइयाबो हेन्डिकेप जानानै दङ जेबो खालामनानै होआ आरो ओरैनोल' मिटिं बा लेंहरो आरो ओमफ्राय बेखौ आं दुखु मोनदों ओमफ्राय जेबो मोनाखै आरो ओमफ्राय न' मोनसे होदोंमोन बेथ' जोंनि 11 सेन्सासनिसो ना बे न'आथ' बे न'खौथ' जोङो होदों आरो ओमफ्राय आद्रा खिद्रा जादों उनावहाय आं लन लानानै उनाव कमप्लिट खालामना लादों आरो मोननानै दिनै आं आदा लेंहरनायखाय आङो दे होमबा बिपिपिआवनो माबानोसै आरो जों फरायनायबो आरो जों फरायनानैबो जेबो मोनाखै आरो साख्रि बाख्रिबो गैया जों फिसा फिसौ साख्रिबाबोथ' न'खर सलायनो हायोना जेबो मोनाखै आरो जोङो दिनै जों खस्थ' खालामनानै फरायबोदों माइया जोंनो अमा फिसिना दाउ फिसिनानै फरायबोदों थेवबो जों माखौ दा जाहोफिननो हायासै आरो जेबो मोनाखै आरो दाबो रावबो अनखांना जेबो होआखै आरो मोनाखै जेबो मोनाखै बे जोंनो आगोलहायनोथ' जों बिपिएफनि दिनावनो जोंना बै न' मोनसेयाबो फैखादोंमोन बे सारमोनहा जेनेबा खामानियाव बेस्थ' थानायखायसो जोंनो होआखै जानांगौ ओमफ्राय उनावहाय नैबे इउपिपिएलनि दिनाव होदोंमोन होनायाव ओमफ्राय नै दा बिसोरखौबो जोंनिखौ सोरनाबा खोरखि गैया सोरनाबा माबा प्लास्टार गैया सोरनाबा दरजा गैया बिदि खालामनानै गासैबो जाजोबाखै आरो कमप्लिट नाथाय आङो प्राइभेट लन लानानै आंनि न'खौ कमप्लिट खालामना लादों आरो जोंनि बेनिनो चेयारमेन आरो ओमफ्राय चेयारमेना बुङो आरो जों जेबो मिथिया बेफोरखौ जेबो मिथिया आरो बिदि होनो जोङो खालि नोंसोरनो सेनसन जादों होदों बिदिल' होनो आरो खालि बिसोर गावजों गाव मिथिया आरिल' होननानै लायो आरो मिथियाल' होनो सारमोनहा देरहाबा आरो बिसोरबो जोंनो होनांगोन आरो बुंनायखौ बिदि जोंनो होआबाबो जोंनाथ' आथिं आखाइ दंना मावनानै जानो जोंनि बिमाफ्रा हेन्डिकेप जानानै दं जोंनि खाना खुजा लेंग्रा लेंग्रि दं मेल्ला आरो बिधुवाफ्राथ' मेल्लायानो दङ बेफोरनोथ' होनांगौ ना जोंथ' जेनेबा जोङो मावनो हायोना एसे जों मावनो हायो हाजिरा मुजा जोंनो नाङा बेफोरखौ नायनांगौ ना खानि खुनि मानसिफोरखौ नायनांगौ ना नायनाया नायाखै गाव गावनि उदै बुंनायखौल' नायो बिसोर गावनि उदै देरनायखौसो नायो नोंथाङाथ' बे बिना गयारि बुंनायखौ गोसो दंखा औ गोसोआव दं आं दाख्लैबो रेस्ट हाउसाव थांदों आरो रेस्ट हाउसावबो जइन जाहैदों आङो आरो नैबावबो लेंनायाव आं फैदों आरो इउपिपिएलनि दैदेनगिरिफोराव नोंथाङा थांदोंना माबाफोर अनसुंथाइ आं थाङाखै जेबो अनसुंथाइ बियाखै बिसोरनिफ्राय आं खालि जोंनि गामियावनो थाबाय थायो आरो आंनो रावबो खबरबो होआ बेफोरखौ जेबो होआबो खालि आं मिटिं लेंहरबा थाङो आरो मिटिङावल' थाङो बिदिनो मिटिङाव लेंहरबा थाङो जों आरो थांनानैलाय मा जानो थांनानै जोंनि पकेटनि खरसा खालामनानै थाङो आरो मिटिंफ्रावबो गैया सारमोन जों जेबो मोनाखै आरो आइयाबो गोलैसोनानै दं जों जेबो मोनाखै दुखु मोनदों आरो आइनोल' नङा मेल्ला दं बेयाव मेल्ला दं आइल' नङा मेल्ला सोरबा खाना सोरबा बालन्दा सोरबा हनै दायपस जानानै थानाय मानसिफोर दङ बेफोरनो होनांगौब्रा आं उरुन्दै जेबो मोना आइयाबो जोंनि आइया खाना ना माबा जे रिकुवेस्ट खालामो बिसोरखौ थाङै अफिसाव थाङै रिकुवेस्ट खालामो दे आइनोल' बानायना हो आंनो मानो नांगौ आंहा आथिं आखाइ दं जोंनि आइनो बानायनानै होआ ओमफ्राय आङो हारसिंनो मोनसे आइनो माबा बानायना होदों आरो आंबो बेरायोना डिसिटिसिआव बेरायोना थाङो बे मा होनो बेखौ बिधुवा पेन्सन ना बेफोरखौ बानायदों आरो रायलायथाबनानै बेबो बोरै जानानै फैखो बे 250 दा हाबो ओमफ्राय दाख्लै स्टप जादों बेबो खननै स्टप जादों